speed, speed, off. So last two, off. So last one, fast, last one, fast, good, off. गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दासान्दि आङो न'आव फैनानैब्लाबो भिडिअ होनो हायाखै, मानो होनोब्ला भिडिअ होनो थाखाय मोजां माबा मोनसे खामानि मावनो हायाखै। थेवब्लाबो आंनि भिडिअखौ बे साननैसोनि गेजेराव गोदान माने साबस्क्राइबारफोरा बारायगासिनो दङ, 200K जानो थांगासिनो दङ आरो। होगोन आं भिडिअ, माखासे ससियेल वर्क खामानि मावनो दङ, आं हायाखै, मावगोन आं बे साननैसोनि गेजेरजोंनो। बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदों, आं दा फिल्डआव दङ, फंबाय बिनानावमोननि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंगोन आं। दा आङो मोनसे फिल्डआव दङ जोंनि साखाथियाव माने फिल्डफोराव अखा हायोब्लाबो जिरायना थानो हानाय न' मोजां गैया जोंनिया, बेफोरबायदि कन्डिसन। जोबोद दुखु मोनो, सोरखौ मा बुंनो, सोर मावना होगोन। गंसे मोजां न' थायोब्लाबो अखा हायोब्ला खारनाय गथ'फोरा, खेला गेलेग्रा गथ'फोरा मा खालामनो हायो, सिङावनो फिजिकेल एक्सारसाइज खालामनो हायो। नाथाय जोंनाव बेफोरबायदि सुबिदा गैया, अखा हायोब्लानो फिल्डआव फैनो हाया गथ'फोरा। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन दिनैनि फंबाय बिनानावमोनखौ, लाइफआव जिबनाव एडभान्स, माने आं गोबां बुंबाय एडभान्स खामानि मावनांगौ होननानै। दा आङो फिल्डफोराव नुयो इमान गोजौ गिदिर सेंग्राफोर, गथ'फोर ना, थांनायाव इमान मोजाङै कामान्ड' मोनलांबाय, आसाम पुलिस कामान्ड', जोबोर मोजांनि बाथ्रा। बेनिफ्राय माखासे गथ'फोरा माने थांनायाव माखासे मानसिफोरखौ मोननाय नुनासो गोसो जानानै खारदों। थ' फंबायमोन, बेफोरबायदि जानाङा, एडभान्स जानांगौ। दा थांनायाव मालाय माखासे गथ'फोरा जोबोर मोजाङैनो मोनलांबाय, दा नोंसोरबो एडभान्स जानायमोनब्ला ना, नोंसोरबो मा मोनलांनो हागौमोन। दिनै मा जाखो, बोसोरसेयावनो कम्पिटिसना बारा जाबाय। जोङो 2009-10आव जेब्ला खारनो प्रेक्टिस खालामदोंमोन, अब्लानिया बे फिल्डआव 7ल'मोन, जों 7ल' खारोमोन, नाथाय 7बाबो जब मोनजोबदों। नाथाय दिनैनि दिनाव 2009निफ्राय नायोब्ला दिनै 2024आव मोनसे फिल्डआव 100 जन जाबाय। अब्ला नाय, अब्ला बोथोरखौ नायदो मा जालांखो। अब्ला जोङो मा जानांगोन, नोङो लाइफआव माबा मोनसे खामानि मावनोब्ला एडभान्स जानांगोन फंबायमोन, एडभान्स। नोङो आङो फौजि जब मावगोन, नोंनि बयगा जायाखै, नोंनाव साननाय दङ आङो मा मावनो हागोन, आंना फरायनायाबो बारा मोजां नङा, आङो बबेबा मोनसे लामाथिं नङा बबेबा मोनसे, जेरै फौजि जबखौ खम बयगावनो मोननो हायो, खारनो हायोब्लानो, रिटेन पास जायोब्लानो मोननो हायो, SSC GD, अग्निवीर, इण्डियान आर्मि, जेरै आसाम पुलिस, बेफोरखौ माने खम बयगनिफ्रायनो मा जोङो सुरु खालामनो हायो। अब्ला मा नोंनि माबाया बेकग्राउन्डआ मोजां नंखाया, आं बारा फरायनो हानाय नंला, अब्लानिया नों मा खालामनांगोन, नोंनि साननाया मा, नों एसे एडभान्स जानांगोन। नोङो एसे एडभान्स मोजाङै नोङो मोजां प्रेक्टिस खालामगोन ना, नों हायैनि बाथ्रायानो गैया। नाथाय नों समखौ हगार हरखांनानै, समखौ थांहोखांनानै नोङो खारनो फैगोन ना, अब्ला नोंनिफ्राय आगोलाव गुबुना मोनखांलांजोबगोन, जबाव थांखांजोबगोन। थिग बेफोरबायदिनो जादों दा जोंनि गेजेराव। थांनायाव आसाम पुलिस कामान्ड' लादोंमोन, जेब्ला आसाम पुलिस कामान्ड' लादोंमोन अब्लानियाबो गोबां गथ'फोरानो बांद्राय गोसो होआखैमोन। जेब्ला गथ'फोरा मोनलांबाय, दा ओरैबायदि खारबाय, बेनिखायनो एसे लेट जाबायना, लेट जाना फंबायमोन। आङो नोंसोरखौ गाज्रि मोना फंबायमोन, आं गाज्रि बुङा। मानो होनोब्ला लाइफआव एडभान्स जानांगौ, नोंनि खामानि मावनायाबो एडभान्स जानांगौ, फरायनायाबो एडभान्स जानांगौ। नों जब नागिरनाय बेलायावबो नोङो दा बेफोरबायदिनो डिफेन्स लाइननि जब नागिरोब्ला नों एडभान्स जानांगौ। दिनै इण्डियान आर्मियाव 17 बोसोरनि उननिफ्राय लायो, माने 17 हाफ। अब्ला नोङो 16निफ्रायनो नोङो खारनायखौ स्टार्ट खालाम, 16 हाफनिफ्राय नोङो खारनाय स्टार्ट खालाम, बेजोंनो लोगोसे नों नोंनि फरायनायखौ मोजां लाखि, अब्लानिया नोङो मोजां नों जब मोननो हागोन, खम बयगावनो
मोजां जब मोननो हागोन। नाथाय नों समखौ हगार हरखांनानै नोंनि बयसखौ हगार हरखांनानै नोङो गुबुनखौ नुनानै नों खारनो फैयोब्ला नोंनि खारनायाबो स्ल' जालांगोन, नोंनि गासैबो माबायानो स्ल' जालांगोन। अब्लानिया मा नोङो लाइफआव मा आरो थांनानै खस्थ' मोनहैबावगोन। बेनिखायनो आं बुंनो फंबायमोन, गोसो होनानै प्रेक्टिस खालाम आरो टाइमफोरखौ माबायदि खम खालामनो हागोन बेखौ फकास खालाम। माखासे गथ'फोरा मा खालामो, फिल्डआव डाइरेक्ट फैयो, डाइरेक्ट फिल्डआव फाखोनै थाबायो, टाइमा नायो, बेनिफ्राय फाखोब्रै खारो बा 10 फाखो खारो, बास। बेयाव नोंनि टाइमा मालाबाबो खम जानाय नङा, नोंनि टाइमा टाइमैनो थागोन। बेजों लोगोसे नोंनि जानाय डाइट, नों खस्थ' खालामनायजों लोगोसे नोंनि जानायखौबो नोङो मोजाङै लाखिनो हानांगोन। खारनायखौ नोङो खारनाय नोंनि टाइमखौ खम खालामनोब्ला। नाथाय ग्राउन्डआव फैयै फैयै नोङो डाइरेक्ट टाइमा नायबाय आरो नोङो फाखोब्रै गिदिंबाय, दिनैबो गाबोनबो समफोरबो, बेवहाय नोंसोरनि टाइमा मालाबाबो खम जानाय नङा। खारनायनि एक्सारसाइसआनो आलादा। जेब्ला इन्टारनेसनेल खारग्राफोरा माबायदि खारो ग्राउन्डआव सानसे प्रेक्टिस खालामो, फाइनाल गावसोरनि टाइमखौ नायनानै खारगोन ना सप्तासेयाव खेबसे, बे खालि बिसोरनि प्रेक्टिसा ना 1000 बार खारो, 100 मिटारखौनो 1000 बार खारो, 400 मिटार खारग्राया 400 मिटारखौनो माने 500-1000 बार खारो बिसोरो, इसे सेकेन्डखौ खमायनो थाखाय। बेनिखायनो ग्राउन्डआव फैनानै प्रेक्टिस खालामोब्ला ओरैबायदि गोसो होनानै प्रेक्टिस खालाम, अब्लानिया नोंसोरनि टाइमा ओरैनो खम जागोन। नङाब्ला ओरैनो फैयो खारो थाङो, फैयो खारो थाङो, सेम टाइम थाबाय थागोन। बेजों लोगोसे जानायखौबो मोजाङै लाखि आरो स्टेपफोरखौ मोजां होनो नाजा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।